बे बिउटि पार्लाराव हाबनानै लुथेजोब्बाय आंखौ खानाय बोजानानै खानायानो लावनोनो रोंला बयबो बोजानायखाय बोजाबाय आंबो खानायानो माथो लावनोनो रोंला ओइ खानाया खानना होफै आंनो जाथारलायबाय दा बेना लाबो खानजङा हा माथो ओंख्रि संखो बिमा उखैनाय जालायलांला संनायाथ' संगोन र' हा माथो सानखो दैज्लां बोथोरानो सफैलाय लांबाय आरो रुवाथिनि खबरालाय माथो जाखो दासो जादों र' गोसोथोनायखौनो लाबोनानै रुवाथि होना थगायफिनसां साला हाथ फाग्ला माबायदि खानदो खर'आनो साजोबथारबाय आंहा जेबो नङा बिमा है नों रुवाथि नागिरनो थिननायखौसो बहा मोनगोन सानगासिनोमोन आङो आं जेबो मिथिया नों बहानिफ्राय लाबोयो बहानिफ्राय मोनो आंनो रुवाथि नांगौ नालाय नांथारगौ जागोनलै बिमा बेफोरो सासे एसे लायरायनानै दोनबोखादां बेखौनो एसे खबर लाहैनो र' नै थांसैबो आं दानो थाथ' बिमा दिनैनो नागिरना लाना फैखानां उफ माइसि गरमनो दख'ना गाननायजों जाबजों गरमसो मोनलायलांथारबायहाय आङो बरिंनो बे मोद्लेबा मा खालामबाय थादों बे फाग्लि दिया गांलाबालाय मा खालामबाय दं जाखोब्रा साला मानसियाबो जि साइसनिफ्राय साइस जालांगासिनो नालायथोब्रा हिनजाव थाखाबाबो गोसोफ्रा बोरैबा मोनलायलाङो र' फाग्लिनो फन हरलां नांदो र' हिनजावाथ' रुवाथिसो नागिरनो होदों दानि जुगावलाय बहाथो रुवाथि मोनबावो बे दिया गांलाबखौनो लानानै रुवाथि खालामहैफ्लानोसै आं हिनजावनि सिगाङाव रुवाथि मोहैफ्लानोसैरा ओमफ्राय बे गोसोथोनायनि सिगाङाव आंनि हिनजावखौ बिब' होनहैफ्लानोसै माथो आयौ फाग्लाया माइसि जिउ गोलावखालाय गोसोखांबाय थानायावनो फनानो फैलायबाय हेलौ सना मा खालामदोंब्रा हा माथो खबरमोन सना खबराथ' गाज्रिसोमोनलै सना नाथाय नों हेफाजाब खालामबा मोजां जागौमोनदां आं नोंखौ लोगो हमसै दानो मायाव दं सना हा माथो खोथामोन फै आं न' खाथिनि लांगोनायावनो दं दे सना थांगासिनो आं नै मोनहैबायबो दे फैबाय था थांनि र' दिनैबा हले थगाय थसिबाबो लांथारनांगोनलै माथो दाबो मोनफैला फाग्लायालाय लामायाबो मोननै मोनथाम बेजोंसो फैगोन ना बेजोंसो फैगोनबा नेनोसो बालायलांथारबायहाय आं मोनफैबाय मा एसे गोबाव नेनोसो बालायलांथारबायमोनहाय आं सना मैया जौ गोरान लोंनानै उदै गाज्रि जादोंलै लामायावसो खिबोनानै गोबाव जाबाय नोंना बिदिनोल' खालि सामफ्रामबो बाराद्राय बाला लांनानै हिनजावाल' मोनथिथोंसै गोसोथोनायसो होननानै जाव बिदि जाब्ला बिमाबो सेस जागोनलै ओइ मा सानहाबबाय थाखो जेबो सानाखै सना माबामोनलै जोंना आब'आ रुवाथि नागिरनो होदोंमोन बेखायनो नोंखौ न'आव लानो सानबायमोन आं दे आं थांगोन आं थांनो राजिखाना बाथ्राया दंबावोमोन दे आं मेनेज खालामनोसै
हैद माथो बेलाय दिया फाग्लि आंनि गोदोनि एक्सि बेलाय आयै बोराय हौवाजोंसो लाइन मारि मोनबाय बियो से जामब्रसिगोनलै बे बेथिया जामब्रखासिगोन बोराय होनना मिथिबाय खोमा आसोलाथ' हाबा जानायसो जों गामि खाथिनिसो मानसियाथ' लागेर' सोर मोसौ सारोमोन बेलाय ना बेयाव जोनानै गनो हाय सिखारनो हाय खालामो आं गोदोनि आंनि एक्समोनहाय एक्सलायबावसो थ' बादो बेफोरखौ सलायदो गारिफ्रा रोङोलां बारा हौवा स्कुटिखौ गारबोनाङा होनबाय आङो गरमफ्राव थाबायनो बारुरुनो जेबो नङा सना आरामसे मावै दाङै जाबानो मोनजायो टेनसन लानाङा नोङो ओमफ्राय नोंसाना आब'आ रां खिन्थार नामा गिलायलाङोहाय आङो है टेनसन लाना नोङो जाम्बि आं दंना ओइ बहा थांजोबखो मानसिफ्रा नै लाबायमोन आं र' थांगौ ए लाबोबायानो औ लाबोबाय नै रुवाथियाव लाबोखाबाय मा आं रुवाथिसो जाबाय नोंखौ र' बेटा आब' गैयाबासो मोनगोन नों आंजों दे रानि मोजाङैनो मावै दाङै जा न'नि बायदिनो सान आं ओइ गामियाव दसे थांना फैनि औ दे आब' दे जिरायदो दे जिराय जागोन सना जिरायगोन दे नों दहाय मानो आंखौ आब'नि सिगाङाव रुवाथि होनना खोन्थानाय गोसथोनाय होननानैबोथ' डाइरेक्ट खोन्थाजायोमोन ना जा दुखु मोनखादोंहाय आङो आं बेखायनो दहाय गावनो लामायावनो खिथानो नागिरखाबाय गावहानो मेनेज खालामगोन होनबाय नालाय बेखायनो आब'नो रुवाथिसो होनना खिथाबाय आं गोसथोनाय होननाबोथ' खिथानो हाया नालाय आङो आब'नो जेबो टेनसन लानाङा सना लासैनो खिथालांजोबगोन आङो फारिनो ओइ सालथे बहा दंलै लोंहैनांगौमोन ना भुटानाव ओइ बन्दु रलाय बाजैलै बाजै बहा थांलै बाजै ए आगै आं गामियाव एसे बेरायना फैनि र' बाजै माथो आं दाना आदाखौ बाइकआव सिख्ला लानानै बेरायबाय थानायसो नुयोलै बाजै ए आगै दिनै नोंदाया आंनो रुवाथिसो लाना फैदों रुवाथि बाजै दे नोंहा बहा थांनो नागिरदोंमोन आहा बेलेगाव थांनो दंलै बाजै नंखायना नंगौ जाखो बिसासखौनो मोनलाय लाङासै आं र' न'आवनो थांनानै नायफिनथानसै आङो साला नंमारगोना नंमारा आं फोथायनोनो गोब्राब मोनलाय लांबाय थै ओइ सिथ'आ गोलाव गुसुआ मा खालामनाय जादों बेलाय सोर बेलाय रुवाथि मारना गोसथोनाय जाखो ए माबा आब' गामियाव थांनाया दानो सफैबाय नोङो ए दानि बै गोमबोर फाग्लाया माबा माबि खोन्थाहरनाया नोंमारगौसो आरो गावनि हिनजावखौनो बिब'सो होनना बुंबावदों नोङो फाग्ला हो मा बे नोंनि हिनजावसो दहाय ओंखायनोथ' फैजेनबा रुवाथि होननासो खोन्थाखादोंमोन नों आंखौ आं नोंखौ बेबायदि थगायसुला मानसि होननानै सानथाराखैमोन नुनायावलाय माथो सेंग्रासो नुथारोलै बाथ्रायाबा गोदै हाबा जानायखौबा खोन्थाना लालायबावा आं खिथानो सानखादोंमोनलै गिया आरो बाबु बिमा बिफा नों बेबायदिसो आं नोंखौ बेबायदि होननानै मालाबाबो सानथाराखैमोन नों सासे थगायसुला हौवासो ओइ बिमा दागासैलै गोरोन्थियाव फुल मावफ्लांबाय ओंहो आं निमाहा होनो हाया जेबो निमाहा गैया बेहाय ओइ सालि नों मोनखालां ओंखारमारसै आरो बिमा निमाहा होदोलै